सो हेलो गाइस, स्वागत करते हैं आप सबको मेरे बिंदास झकास चैनल में। सो गाइस को चैनल को बोलाय थाबाय। सो दिनै जाहैबाय 11 डिसेम्बर। सो दिनै हैप्पीनि खुरा बेनो जोहा एनिभार्सारि आरोना 6 इयार्स जाबाय जोहा हाबा जानाया। ओमफ्राय दायो नै पुरा देलायगासिनो सासेया माहा थांनो ओंखारदों जोङो। जों दायो थांगोन बोराय बुरै शिलंआवहा। जों दायो शिलंआव थांनो ओंखारबाय आरोना। शिलंआव माने दिनै थांनानै गाबोन एसे क्रिसमासनि ओरैनो निलामियाव 20 टाका 30 टाकानि सुइटार नायनो थांनो नामायदों आरो। सुइटार जुता ओरैनो शपिं खालामना आरो एसां हेभि नङा, ओरैनो जास्ट नायनो थांनो नामायदों। दायो जों बिनिफ्राय ओंखारलांसिगोन। दासो फैदों आरोना डिउटि जोबनानै। डिउटि जोबबायबो ओंखाम जाबाय, ओमफ्राय दायो नै रेडि जागासिनो थांनो गारनो। उन्दुलांनोसो नामा गारियाव, उन्दुलांबाथाय धुप मोनबाय आरोना। बाप बाप नाय देलायनाया हिनजावफोरबाथाय बिराद देलायदों आरो। जाबायना रेडि? नै फुल रेडि। बे बेग खालामगोन आरो बे जोङो स्कुटि लाना थांगोन आरोना। आं बे स्कुटि लाना फैदोंमोन, ओमफ्राय बे स्कुटिजों थांसै जों दिनै। ओमफ्राय डाइरेक्ट थांनानै नंप'आवसो राखिहैगोन। स्टप नंप' बेयाव दसे साहा लोंनानै थांसै आरो। स' हेलमेटआ बख'दो, हेलमेटआ दे। स' जों आवगायलांसै आरो। दायो प्राय 10:30 जाबाय। जों आसा खालामो जोङो थिक 1टासोआव मोनहैगोन। 1टा 2टायाव मोनहैबाबो जायो। ओमफ्राय 3टाहालागै आमायना हानावहा दसे रेस्ट लानानै पिबिआव हायगोन आरोना। स' दायो जों नंप'आव मोनफैबाय आरोना। बेयाव साहा लोंनो नागिरदों। दसे रेस्ट होनोसै गारिखौ। अलमस्ट 50 किल'मिटार सलायबाय। ओमफ्राय दा बे नंप'निफ्राय पुरा बेवहा साहा लोंना थांसै जों बे हटेलावहा। खामानि सोलिगासिनो नै गारिया। थ' लोंगोन ना लोङा कफि? गोजा आरो पुरा नारें आनारस बिराद फानदों। ओमफ्राय जों जाहा सासेया नालाय बिराद टेन्टआव बोदो बियो, मिथिबायना? बिराद टेन्टआव बोदो। नाइट डिउटि खालामनो नागिरदोंना। उन्दुबोनानो मा जादों मानसिया। ओमफ्राय जों बाहाय फ्रेश जाना लाबाय, बाहेरायाव थांबाय गारिखौ रेस्ट होनाय हिसाबै। जों दायो बेयावनो लाखिफैजोबो नै नायलाय पुरा माबानि टुरिस्ट गारिबाबोसो बेयावनो लाखिफैयो आरोना साहा लोंनो। जोंबो लोंलांसै। सावगालिया जेबो जायानो नालाय स्कुटियाव हायनानै बोरैबा मुबाय दां। स' जों कफि अर्डार होबाय आरोना। दायो जास्ट कफिल' लोंसै जोङो बेयावहा। कफिल' लोंनानै आंहा आरो शिलंआव मम' जाहैनांगौ। ओमफ्राय इथिं माने थान्दा हाबजेनबाय आरो। बेनिफ्राय पुरा थान्दा, बाराबो जि थान्दा मोजांलायबाय। गारि सालायनायखौ हस्ता नङा, मेंजोब्बाय। सफैबाय फाइनालि कफिया। लोंगोन ना लोङा नायलाय स्कुटियाव हायनानै बिदि जायोबा। नै पुरा लोंसै दायो। जायनि आमलाइखौनो बायबाय नुवाखै आमलाइखौ। ओमफ्राय बेयाव बिराद आसारला चिप्स फानदो आरो। माबा बायदि आं बुंनायखौ बिदो बिना। दायो जों स्टार्ट होफिनबाय आरोना। साहा लोंखांबाय। दायो आगबारिनोसै आरो, खारन थाब मोनहैनांगौलै। बिराद जाम जायोना शिलंआव। ओमफ्राय जों दायो सफैबाय मा होनगोन बरापानि। ओइथिं जाहाज, बेयाव दसे गारिखौ रेस्ट होबावबाय आरो ना। ओइ गाहायाव जाहाजखौ नायदो जोंहा सासेयाव नायलाय हालादखौ बिनिखौ। मा होनगोन उदैया गेस जाजोब्बायनो। खामजाबोनायानो गेस होयो सोरबा। फार्स्ट टाइम आरोना बोराय बुरै थाबायनाय शिलंआवहा। बेबायदि स्कुटि लानानै आरो सिगाङाव हायबाय हायनाया, खिन्थु बेबायदि स्कुटि लानो हायाखैमोन। गारि दाहायनाय बेलेग गारिजों। ओमफ्राय एबार फार्स्ट टाइम आरो
स्कुटि दाहायनाया ओमफ्राय बेनिफ्राय बारा गोजान गैला आमायनानिफ्राय मोनहैनो आमायना होनाया मोनहैनो आधा घन्टासो दंखौ आरो ओमफ्राय दायो जोङो बेयाव दसे रेस्ट लानानै 15 मिनिटसो रेस्ट लाना थांसै दायोथ' 1टा जाबाय 2टायाव मोनहैबानो जाबाय आरो मोनहैगोन स' फाइनेलि सफैबाय आरो ना नै बेयाव पार्क खालामसै गारिखौ ओमफ्राय दायो आमायना होनो थांसै मायदि नांखा हैनानै स' जों दायो 2टा जाबाय आरो ना 2टा जाना 2 मिनिट दोंखौ स' 2टाखौनो हमना लानाय मोनफैबाय थांसै दायो माला लानानै फैनानै नै ओंखामखौनो मोनजासिगोन जिबायदि थान्दा ना आयु टाइसान वाव पुरा थान्दाखा सासे टिभि नायबाय थादो गाइस मोन ओंखाम जाखांबाय आरो ना ओरैबायदि थान्दा आखाइफोरानो गुसु जाजोब्बाय नै ओमफ्राय आमायना जि गोजौआव थायो नै पुरा बिथिं पुरा न' गोनजा गाहायावबो न' दोङो नै सोरहाबा थायो बे माना गोजौआव थायो आरो ओइथिं गाहायाव बाय फगि जाबाय बै आरो बैथिं गाहायनिया मेन टाउन बैयो दायो जों पिबि थांनो ओंखारदों पिबि पुलिस बाजाराव एसे माल नायहैनो दिनै गाबोनबो थांगोन दिनै ओरैनो जास्ट नायग्रोहैनो आरो ओरैबायदि थान्दा आयु नालाय फुवा खोबजोबनांसिगोन दां गुसु जाजोब्बाय आरो ना ओमफ्राय बेयावहा खामानि मावगासिनो जों दायो थांगासिनो ओरैबायदि जाम आरो ना नायलाय बब शिलंबाथाय दायो स्कुल टाइमिं जाबायना आरो पिबि थांनो ओरैबायदि जाम ओरैबायदि मानसि जादों आं खोनानाय मथे पिबियाव ओमफ्राय होमबाबो उपाय गैया थांनोसै आरो ना सलायनानैनो माबायदि माला हालाद रोंबासोलै बेफोराव सलायनो साइड स्कुटि लानानै हस्ता नङा सलायनाया स' हाबनोसै आरो ना पिबियाव दायो नै पुलिस ओरैबायदि भिर जामानो जाममोन गरम बजार पिबि नै जे सेटार नायदो नायलाय सेटार नायसोदलै जोंहा सासे बिराद दङ आरो दामुल दामुल गारना दोननाय ओमफ्राय जि मानसिफोरा भिर दे मेसांनो 500 बियो 500 मोजां मोजां नों आरो सिङाव बुलुंना नायबा मोनगोन 500 बुंदो आरो ना नै बेखौ 300 नो सेटारा नै देलाय खिथिलाय पिअ बे पि लिरनाय खोनला नुवाखै गोलावसो हाइनेक बायदि आरो ना नै थुला गोनां सुवेटार 300 नो 300 नो जों लाथ'वा आरो ना नायग्रोजोबना लागोन ओमफ्रायसो लागोन मबेयाव मोजां दोङो हय गाबोनबो लानो हानाय जों जास्ट दिनै नायनो हायदो जि नायदो आरो नायदो सासे ओमफ्राय लास्रायाखै मोनसेबो खारन दिनै नायगोनल'सो जोङो दिनै जेबो मोजां मोनसनबासो मोनबाय गाबोनबा हले लांथारगोन आरो ना नै पुरा गासिबो बिथिंबो नै पुरा बेफोर आरो 500 नो सुवेटारानो 500 नि गोजा आरो ना नै गोलाव सुवेटार नायदो बिनानावा बिहरदो ना पुरा भिरलै दिनै नैबेयावबो फाननो आरो ना पुरा माबाजों जा पुरा हिन्जावफोरनि सुवेटार गोजा दिनै नायना लाजोबनांगोन दिनै नै रेड कालारबो दोङो 500 नो आरो बेफोरो सोब 500 नै बेयाव मेरला दोङो पुरा भर्ति सोबसा आरो ना भर्ति 500 मोनदों जों दिनै नायना लाजोबोब्ला दामखौ बाहाय अरना नायजोबगोन दिनै गाबोन ओमफ्राय पुरा उथायनोसै आरो ना फैयै नैबेयावहा नायदो आरो ना मोनसे नैबे 300 नो जा बिनानाव गारनो लानो पुरा गासैबो बेयावनो उथायजोबदो नै पुरा 300आवहा उथायजोबदो आरो मोजांसो नुदों नुनायालाय नै पुरा गासैबो मिथिया नै बे बहुद दोङो सिङावबो बुदां नायगासिनो जों र' नेलि लाबाय आरो ना बिनानावनि गारनो नै खोरोखिलाय नै बे कालारखौ लाबाय स' नोंसोरबा हायगोन आरो 300 मोनदो 300 मा नामायना लादो दायो जों लाबाय मोनसे आरो गाबोन मोजां ओंखारबावबा मोजां बायबावसिगोन नै पुरा स' ओरैबायदि भिर आरो ना माहानि मानसि हायो मिथिया पुरा बरदिननि बजार खालामनो शपिं खालामनो नै दाबो मानसियानो जोबा
जों दिनै खामाजों नायग्रोना लाबाय जों गाबोनसो खालामगोन मेन बाजारखौ जों जास्ट गांसेल' लादो आरो ना गाबोन आरो हायबावगोन नै बिथिंथ' सोब 300 500 500आनो हायेस्ट आरो बेनि गोजौ गैला पुरा नै आइलाय आइ लाभ शिलंआ ओमफ्राय इदि थाबाय मेन नोंसा सासे आरो सेन्देल नायलायबाय दिनै जि दुकानाव हाबदोंबाबो दांनाल' बोर लादादो मा खालामदो ओमफ्राय पुरा माबा खालामजोबदो आरो जास्ट दांनायदोल' दिनै गासैखौबो नै सेन्देल पसन्द जालायबायनो ओमफ्राय ओरैबायदि थान्दा ना आयु बारा सब पुलिस बाजारनिफ्राय हायबाय आरो ना ओरैबायदि थान्दा 12 डिग्री सेलसियास नै अर हांगासिनो ओमफ्राय साहा लोंबाय थादों गरम खालामनो पुरा पप लानाय पपदो नै आयौ नै अरखिया नै जादो नायलाय थान्दा पुरा ओमफ्राय आमायबो गैया आनैबो गैया आरो ना डिउटि थांजोबदों ओमफ्राय जों बेयाव अर सायबाय थादों खामबो सङाखै ओरैबायदि दैयाथ' आरो गुसु बुंनो नाङा बाब थान्दाया जोङो दिनै जेबो बायासै आरो ना मोनसेल' सुइटार बायना लाना हायबाय ओमफ्राय बेबो सिस्टारनि कारनेल'सो ओमफ्राय गाबोनसो थांगोन जों मेन बायनो स' ओरैबायदि थान्दाखायनो गन्थंफोरानो मा जाजोबखो नायदो स' दिनैनि ब्लगखौ बेयावनो स्टप खालामसै आरो ना स' गाबोननि ब्लगा गोदान जासिगोन शपिं खालामनायनि स' थेंक इउ फर वाचिं द ब्लग टिल दि एन्ड गासिखौबो हामबायनो जोबजासिम नायनायनि थाखाय बिदिनो सापर्ट होबाय थागोन लोगो मोनगोन गाबोननि शपिंनि नेक्स्ट ब्लगाव दे बेथ' आरो दासो दुगैखांना आयु थान्दायाव आंथ' नमस्कार बेथ' आरो जानायानो नै सोरो मा हप्तासे हप्ताबा गाहाम थानांगौ दुगैया